Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनैसो आथिमंगल थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जे जोंनि हाबायाहाय जोंनि न'आवनो बा आंनि न'आव रिसेपशन खालामखांनायनि उनाव जों न'आवनो हाबाखौ होनानै हरदों। दा बेनि थाखायनो माने जानाखि आथिमंगल दिन बेयावहाय जास्ट सेंग्रा सिख्लाल' बुजायहरनाय जागोन आरो बिदि जेबो गिदिर खालामनाय जानाय नंला। दा नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जे माने आथिमंगलावहाय सेंग्रा जरा सिख्ला जरा लानानै थांनांगौ। दा ओंखायनो जोंबो सेंग्रा जरा आरो सिख्ला जरा लानानैल' माने प्रग्रामखौ खालामहैनाय जागोन आरो जेबो गिदिर रिसेपशन बिदि खालामफिननाय जानाय नङा। ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दं नै गामियाव। दा गामियावथ' थाङैया गोबाव जाबायमोन हाबानि उनाव ज' एसे मोरैबा मोनदोंमोन आरो जेलानाखि हाबा दिन अब्ला माने बिदाय लाबा मोनो जे माने फैफिननो मोनगोन ना मोना बिदि मोनसे मिक्स फिलिं फैयो आरो दा न'आव फैफिननानै बिराद मोजां मोनबाय गावनि न'खौहाय नुफिननानै। ओमफ्राय दा जोंनाव जेबो साजायनाय गैया आरो गाज्रि दा मोनसै मानो होनबा जेबो प्रग्राम गैखाला नालाय जास्ट जेरैहाय नर्मेल गोदो जेरै थायोमोन। दा नै फैनानैहाय जोङो मोनायाव गालिजों जों बिराद गिफ्ट अपेन खालामनाय बिराद एक्साइटमेन्ट आरो सानैजों मानो होनबा गिफ्टखौथ' बयबो नायनो मोजां मोनोना बिदि सोर मा होदों मा होआखै। ओमफ्राय ओरैनोथ' बयबो बार्थडे गिफ्टनि मानिबा लोगोफोरनि गिफ्टनि बिदि मोनबाथ' बिराद एक्साइटमेन्ट जायो नायदो। दा ओंखायनो गालिजों आंजों बिराद एक्साइटमेन्ट नायदों। दा नैबे गिफ्टखौहाय जों सानगासिनो आरो सोर होदों एफा मोजां मानो होनबा बेफोरबायदि अनलाइन गिफ्ट रावबो होआ हाबायाव। ओमफ्राय दा नायबाय जे आब'मोननिया होदों आरो थेंक इउ स' माच आब'मोननि बिदि आनएक्सपेक्टेड गिफ्ट होनायनि थाखाय आरो बिराद मोजां मोनदों आङो इउनिकथार। दा नै जोंना अखानायै सेंग्रा जानाखि सिख्ला फैफादोंमोन आगैमोन बिसोरो खामानि मावदोंमोन लोगोसे बिनानावफोर मावहोजोबनांदों। ओमफ्राय खिन्थु मोनायावहाय जानाखि प्रग्राम खालामदोंमोन सेंग्रा जरा आरो सिख्ला जरा बिदि जानाखि बुजायनाय जायो बेफोरखौ खेबनाय जायासै। दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानो होनबा सोरबा बिदि खेबनायखौ मोजां मोना ना बिनि थाखायनो आरो उन्दैफोरसो लाबोदों जोङो ओंखायनो बिसोरो गावसिनिखौ प्राइभेटाव दोननो लुगैदों आरो बिनि थाखाय खेबनाय जायासै। स' निमाहा होदो। दा नै आंना गालि बिनानावाहाय खामानि मावनांबाय सिबाय रावबो मावग्राथ' गैखाया नालाय ओंखायनो बिनानावफ्रानो मावनांगौ जायो। आरो गालिखौ लोगो मोननानैबो बिराद मोजां मोनदों मानो होनबा एसे गोबावानो जाबायमोन लोगो मोनैया। मोनसे खोथाखौ मिन्थियामोन आरो जे माने बुजायखांनानै जेन'बा दाथ' नै गावबुरा आरो गामिनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंना मानगोनां आयंमोन आदैमोन बिसोरो बुजायनो फैदों आरो जोंखौ माने लास्टआव बुजायहरो नामा ने अखानायै। दा जों बिसोरो बुजायदों ओमफ्राय बुजायखांनाय लोगो लोगोनो थांनांगौ जाहैदों न' सिङाव हाबफिननो मोना बिनि थाखायनो जों बयबो रेडि जाखानानैसो बिसोरनि बुजायनायखौ खोनासंनांदों जादों आरो। ओमफ्राय दा जोंना नै आयंआ थांनो नागिरबाय मानो होनबा इमारजेन्सि जानो दंमोन बेहा न'आवहाय लोमजानाय दं आरो आयं हिन्जावा लोमजादोंमोन ना बिनि थाखायनो थांबाय बुजायफुनायनि गेजेरावनो। दा जोंना आदैया बुजायगासिनो दङ। दा आयंखौ जोङो सनमान लानानै हरबाय आरो उफाय गैया माथो खालामनो। ओमफ्राय दा जोंना बाबाया जोंखौहाय बुजायदों आरो माबायदि खालामनांगौ मानांगौ मानो होनबा आंथ' बिराद अख्रा लोगोसे आङो बिराद रागा खराबो नोंथांमोना बयबो मिथिगौ जानांगौ सोरबा जेनाखि आंखौ पार्सनेलि मिथियो मानो होनबा माखासे जिनिसा इनलसफोर आरो गावनि बिमा बिफा असे जोनोमगिरिजों जाबायदि बिहेभ खालामो बे डिफारेन्ट जायो। ओमफ्राय दा थेंक गड आंनि बिहाव बिखुनजोआबो आंखौ बुजियो खरा होननानै माने आङो खराबाबो बिदि नङा जे माने खोथाफोरखौ जुदि सोरबा मिस्टेकबा डाइरेक्ट बुंफ्लाङो नाथाय गोबाङानो बिदिखौ बुजियाना माने मानो डाइरेक्ट बुङो बेफोरबायदि सानो। दा बेफोरबायदिखौ बुजायदोंमोन आरो आंना बाबाया जे माने जाबायदि आब्रा खालामो गावनि बिमा बिफाजों बिदि दा खालाम होननानै। दा जानाखि पार्सनेलि आंनि इनलसफोर बिसोर बयबो बुजिजोबो। दा नै जोंहा बयबो सनमान लाजोब्बाय जोंखौ बुजायखांनायनि उनाव हाबफिननो मोना नालाय ओंखायनो सनमान लाजोब्बाय। ओमफ्राय नै आङो दा बिनानावफ्रा बुजायदों आरो जे मोजाङै मोजां थांदो बिदि होननानै माने एसे दिलासा होनाय बायदि जादों आरो खुसि खालामहरदों। दा आंना बिमाया बेसारा सिरि सिरि गाबखुमागासिनो दंमोन आदै। ओमफ्राय दा माने मोनसे मिक्स फिलिं फैदों आरो बे टाइमाव हाबा जाखांनानै थांबाय दा गावनि न' नंला बेफोरबायदि बुंजाबा बिराद दुखु मोनो। दा जोंना नै फट' सेसन सोलिगासिनो मानो होनबा जोंना हाबायावहाय ओरैबायदि हाखु दाखु जादोंमोन रिसेपसना जा फेमिलि फट'खौनो जों मोनाखै। दा लास्टआवथ' फट' खेबजाबाय दा खिन्थु जोंना बाबाया ओरैबायदि फुंनिफ्रायनो बेस्थ' खामानि मावनाय उफाय गैया जे गामसा बा ड्रेस मोजांखौनो गाननो मोनाखै। नोंथांमोना गाज्रि दामोन दा गावनो हारसिं मिनिगासिनो दं बयबो ड्रेस मोजां गानजोब्बाय गावना ड्रेसा मोजां नङा बिदि होनना मिनिगासिनो। स' नोंथांमोना जे गाज्रि दा सान आरो जे माने बिदि गानाखै बिदि खालामाखै दा बिदि साननो नाङा मानो होनबा बेस्थ' सिबाय रावबो मावग्रा गैया नालाय ओंखायनो दा फेमिलि फट' जों लागासिनो आरो। दा नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आसा खालामो नोंथांमोननि सापर्टखौ मोनबाय थागोन। दा गोबाङानो बिदों जे गुमैजों फट' लाबो बा भिडिअ लाबो बिदि होनना बिबाय थायो। दा सम मोनोबा आङो लासैनो एफा होलांबाय थागोन आरो।